गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। दिनै 10 फेब्रुवारि 22थि बिटिसि गोरोबथा सान एबा बड'लेण्ड एकर्ड डे। दिनैनि साना बर' हारिनि मोनसे गोथार गोजों आरो जारिमिनारि सान। दिनैनि सानावनो बर'नि नैथि गोरोबथा बिटिसि गोरोबथाया जादोंमोन। बे सानखौ दिनै क'क्राझार जिल्ला बिपिएफ दोलोनि बानजायनायाव मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों फालिदों। हाबाफारि बायदियै फुंबिलि समाव बिटिसि सेक्रेटारियेट मावखुलियाव थानाय बड'फानि मुसुखायाव बिबार बावनाय, देबोरगावनि बड'लेण्ड सेमेटारियाव हादरनि फिरफिला बिरहोनाय आरो गासै बड'लेण्ड सोमावसारनो मुंख्लं जानायफोरनो बिबार बावनाय हाबाफारिया जानानै थाङो। बे हाबाफारियाव बिपिएफनि गाहाय थामहिनबा बिटिसिनि सागानगिरि, बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि बिथांजों लोगोसे बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लायो। धेमाजि जिल्ला सिमेन्ट-सापरि सानजारि नोगोर एसपि बड' गोजौसिन गेजेर फरायसालि गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारिजों बर' कछारी अनसाय गाव हायुङारि खुंथायनि बानजायनायाव बाथौ खेराइ फोरबो खुंनो साखाफारा जानाया आबुङै जाफुंबाय। मख'नो गोनांदि गाबोननि हाबाफारि बायदियै फुंबिलि समाव दैमायाव गोथार दै लायनाय, बिनि उनाव ब्रह्म धोरोमनि आवाथि सावनाय, बाथौ आर'ज लानाय बायदि हाबाफारि लागोन। बे हाबाफारियाव गुबुन गुबुन धोरोमारि सुबुंफोरजों लोगोसे बर'नि माहारियारि आफादनि दैदेनगिरि आरो धेमाजि ओनसोलनि गोबां रायजो राजाफ्रा बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंसार जाहोगोन होननानै मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि गाहाय नेहाथारि पीताम्बर ब्रह्म बिथाङा बयखौबो हांख्रायहरदों। मिरु नखर मन्त्रि अमित शाहआ बुंदों, 2024 मायथाइनि लकसभा बिसायख'थिनि सिगां CAA एबा खा आयेनखौ आबुङै मावफुंनाय जागोन। नोगोरारि सोदांनाय आयेन खाखौ थांनाय दिसेम्बर 2019 मायथाइयाव संसदआव बिल पास खालामनाय जादोंमोन। मिरु नखर मन्त्रि अमित शाहआ दिनै मोनसे गोनांथार बिबुंथि होदों। बिथाङा बुंदों, नोगोरारि सोदांनाय आयेनखौ फैगौ लकसभा बिसायख'थिनि सिगां फोसावनाय आरो बाहायनाय जागोन आरो बेखौ मोनसे हादोरनि खामानि होनना बुंदों। शाहआ गोख्रोङै बुंदोंदि बे आयेना नोगोरारि होनो थाखाय आरो रावनिबो नोगोरारिखौ लानाय नङा। खाया हादोरनि मोनसे खामानि, बेखौ बिसायख'थिनि सिगां मिथिहोनाय जागोन। बिनि सोरगिदिं जेबो गोनो गोथो जानो नाङा। जोंनि हादोराव बाङाइ सुबुं अनजिमाफोर आरो गुबैयै जोंनि मुस्लिम हारिखौ थुलुंगा होनाय जागासिनो दङ। खाया रावनिबो नोगोरारिखौ सेख'नो हाया, मानोना बे आयेनाव जेबो राहा गैया। खाया बांलादेश आरो पाकिस्तानाव अनागारि खालामजानाय रिफुजिफोरनो नोगोरारि होनायनि मोनसे आयेन होनना मिरु नखर मन्त्रि अमित शाहआ बुंदों। आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया बिटिसि गोरोबथा सानाव हामलायथि बावहरदों। गेदेमा बिथाङा खौरां बिजोङाव गोनांथार मेसेज हरदों। दिनै बड'लेण्ड गोरोबथा सान। बयनिसिमबो आंनि गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। थांनाय 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियाव गोलाव सम सोमावसारनायनि उनाव बर'फोरा भारत संबिजिरनि सिङाव 6थि फारिनि गेजेरजों बड'लेण्डखौ टेरिटरियेल काउन्सिल महरै मोनफुंनो हादोंमोन। दिनै जा थाथायाव बर'फ्रा सफैदों, बेनि गुदियावनो बै गोरोबथाया। बर'नि जिउ आरो जारिमिनाव बेनो जोंनि इयुनखौ गायसनजेननो हानायनि गिबि सान। ओंखायनो बे साना साफ्रोम बर'नि थाखाय जेब्लाबो गनायजाथाव, गोसोखांजाथाव आरो देरगाथाव सान जानानै थाबाय थागोन। बे गोरोबथानि खामानियाव आं गावनो सासे बाहागो लागिरि हिसाबै दिनै आं गोसोआव गोग्गानाय मोन्दों। सोमावसारनायनि गेजेरजों भारत संबिजिरनि सिङाव बड'लेण्डखौ गायसननायाव जाय जोहोलाव जोहोलावजोफ्रा गावसोरनि बेसेनगोसा जिउखौ बावलांबाय, बिथांमोननिसिम आंनि गोसो गोथारै सिबिनाय बावबाय। बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर लोगोसे बिजेपिनि गोख्रों दैदेनगिरि मिथुन चक्रवर्तीखौ देहा फाहामसालियाव थिसनदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर मिथुन चक्रवर्तीखौ देहा फाहामसालियाव थिसननाय जादों। गागि फावखुंगुर मिथुन चक्रवर्तीखौ बिखा सानायनि जाहोनाव फाहामथाय होनो दिनै 10 फेब्रुवारि खालि कलकातानि गंसे देहा फाहामसालियाव थिसननाय जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। मिथुन चक्रवर्तीनि बैसोआ दासिम 73 बोसोर जाबाय। मख'नो गोनांदि
दायो देहा फाहामगिरिनि हानजाया बिथांखौ फाहामथाय होगासिनो दङ। बिथांनि नखरनि सोद्रोमाफ्रा मिथिनाय बायदिब्ला बिथांनि सावस्रिनि हालोदा बांद्राय गिनांगौ गैया। रादाबा एसेनोसै। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम साबायखर।